बिल हरोबा 30% लानाय खामानि होबाबो 30% लानाय बे आरो साख्रि बाख्रियाव दिनै गावथ' होनो हाया दिनै बै हाग्रामा सारनि समावहाय मामोन थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रियाव बिटिसिनि मानसिफ्राल' मोनोमोन बिटिसियाव नाथाय दिनै बाहेरानि मानसिफ्राबो फैनायाव साख्रि लाफैगासिनो दङ थिखा थुख्लियाबो बिटिसिनि बाहेरानि मानसिफ्रा लाफैगासिनो दङ दिनै उदालगुरियाव गिदिंनानै नुदों दिनै गिदिर बे अन्थाइ बालानि महलफ्रा सोरबा बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरनि आखायावसो दंजोबो होमबा जोंनि बिटिसिनि मानसिफ्रा मा मावनानै जागोन मा मावनानै जागोन सेंग्रा सिख्ला बिए पास एम ए पास जानानै ओरैनो दंजोबो दा बिथांमोना मा खालामनानै जागोन जों मा खालामनानै जागोन दा ओंखायनो बे मोनफा इसु बिथांमोना दिनै जोंखौ थगायदों बे थगायनायखौ दिनै गामिनि ना फाननानै जाग्रा मैगं फाननानै जाग्रा बन दाननानै जाग्रा फिसा बेफार बानिज्य खालामनानै जाग्रा बयबो मिथिजोब्बाय बाजाराव बेसा किना गैला हार्डवेयर स्ट'रा बिक्रि जाला ना बेदर फाननो हाला दिनै बेबादि अबस्था जानानै दं बयबो सोलायनायखौ लुबैफिनबाय प्रमद बर'नि सरकारखौ बयबो बिदाय होनो थाखाय रेडि जाबाय बिसास गैला आरो बे इसुखौ लाना जों आवगायगासिनो दं आरो रायजोफ्रा जोंनो खोथा होदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जों इउपिपिएलखौ बिदाय होसिगोन फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफनो भट होनानै मोनसे मोजां सरकार जाय सरकारा 17 बोसोराव रायजो राजाफोरनो मोनसे डेभेलपमेन्ट होनो हादोंमोन लामा दालां बानायनो होनो हादोंमोन स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनो हादोंमोन दिनै CIT इन्जिनियारिं कलेज बड'लेण्ड इउनिभार्सिटि दिनै बेबादिनो गोबां बानायनो हादोंमोन बेबादि गोरों नेताखौसो दिनै नांगौ होननानै रायजोफ्रा दिनै नेगासिनो दं बिगासिनो दं बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दं ओंखायनो जोङो पार्टि वार्कखौ दिनै खालामबाय थादों बिटिसिनि मोनफ्रोमबो 40टा समस्थियाव हाबाफारिया जालांगासिनो दङ दा बेवहाय जोंहा इसु हिसाबै बेनो जोंनि दा बिटिसियाव थानाय 35 लाख जनसाधारनफ्रा डिप्राइभ जागासिनो दं मोननांगौ अधिकारनिफ्राय दिनै साख्रि बाख्रिनिफ्राय आराम्भ खालामनानै डेभेलपमेन्टेल खामानिनिफ्राय आराम्भ खालामनानै दिनैहाय जोंनि समस्त जे जोंनि मौलिक अधिकार दंमोन बिनिफ्राय बन्सित जानानै दङ दा बिनिफ्राय जोङो उद्धार खालामनांगोन दिनै दानि इउपिपिएल सरकारा जोंनि रायजो राजाफोरखौ थगायदों डेभेलपमेन्टनि नामाव दिनै बिथांमोना थाखा फैसा दिनै आत्मसात खालामदों दिनै डेभेलपमेन्टनि थाखाफोरखौ बिथांमोना जे आत्मसात खालामनानै जे डेभेलपमेन्टआव बाहायनांगौफोरखौ फान्डफोरखौ डाइभार्ट खालामदों दिनैहाय जोङो नुबाय थादों बिथांमोना बे फेस्टिभेल खुंनायनि नामाव गोबां थाखा नस्थ' खालामबाय एडुकेसन डिपार्टमेन्टनिखौ स्पर्ट्सआव बाहायलाबायनानै एडुकेसन डिपार्टमेन्टनि खामानि मावनांगौ दिनै बन्द' जानानै दङ स्कुल कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन बेफोर दिनै 5 बोसोराव जालाङाखिसै बरंस' दिनै बिटिआर रेकर्डआव लिरनाय दंमोन 6.3आव दिनै दासिमबो खारज'खरि जायाखिसै 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों होन्दोंमोन नाथाय दिनैबो बेथन गैया आरो आसाम गभर्नमेन्टआ दिनै बे बेथन होनो थाखाय थाखा थाइसेबो हराखै लोगोसे बिटिसिनि एसअपिटिनि फैसाखौ बाहायनो मोनाबो होनहरदों दा दिनै बिथांमोनहा बेथननिफ्राय बन्सित जाना दं थारमाने खुनु कलेज स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखै दा दिनै बेजों लोगोसे दिनै इन्सटिटिउसनफोर फैनांगौ दंमोन बिटिआर रेकर्डनि गेजेरजों नाथाय बेबो दिनै फैयाखिसै दिनै अलरेडि रेजेक्टेड 2024नि 3 तारिख जानुवारियाव जानाय बे मिटिङावनो रिभिउ मिटिङावनो बेखौ केन्सेल खालामना दोनखाजोबदों आरो बेजों लोगोसे 1,500 कोटि थाखा फैनांगौ दंमोन बे फैसाखौबो हराखै आरो हरनाय जायाखै होननानै अलरेडि डनार मिनिस्ट्रिया बुंबाय मोनसे आनस्टार्ड कुइसननि एन्साराव दिनै रोंगोरा बिथाङा सोंदोंमोन दा दिनै बिथांमोना डिपिआर होनो हायाखै होनदों डिमान्ड होनो हायाखै फैसाखौ बबेयाव बाहायगोन बबे सेक्टराव बाहायगोन दा बेखौ नायनानै बुजिनो मोनो जे दिनै इउपिपिएलआव गोरों मानसि गैया सरकारखौ मोजाङै सालायनो रोङा रायजो राजानि गांनाय उखैनायफोरखौ मिथिया खालि थगायनाय न'खर साख्रि होनानै थगायबाय रावनोबो साख्रि होनो हादिया CSPखौ नाङा होननानै बिथांमोना सिफायबाय दिनै इन्टारिम CSP बानायदों इन्टारभिउ फाथिलाबायदों नाथाय दिनै हाइकर्टनि अर्डार मोनाबा बिथांमोना इन्टारभिउ फाथिनो मोनामोन दा जायनि थाखाय 2 माससो सिगां इन्टारभिउ होनायखौ दाख्लै रिजाल्ट होनो हायि कारना बे जानानै दं आरो बिथांमोना रिजाल्टखौ होनो हानाय नङा मानो होनबा हाइकर्टआ दाबो बिथांनि फाइनाल रिपर्टखौ हराखै मोनसे बार्डिक फाइनाल बायदि ओंखाराखै दा ओंखायनो बिथांमोना बेराफारफ्रोमबो थगायनाय आइजोफोरखौ थगायबाय दिनै 75,000 होगोन होननानै दा बेफोरबो मोनसे थगायनाय दिनै लेन्ड पाट्टा होगोन होननानै बयनोबो खोथा होदोंमोन दिनै बेयावबो थगायबाय दिनै लेन्ड पजिसन सार्टिफिकेटसो होदों बयनोबो हानि अधिकार होनायनि खोथामोन नाथाय दिनैहाय चिराङाव गावनि बर' मानसिखौनो बिथांमोना उच्छेद खालामदों बेसेबां दुखुनांथाव फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों हासो होनांगौमोन बिथांमोना होखारदोंसो होमबा बिथांमोननि जेथुनाखि प्रतिश्रुति गासिबो उल्थाजोब दा बेखायनो बिथांमोननि सायाव दिनै माने रायजो राजाफ्रा बिसास गैला आरो बे इसुखौ लाना जों आवगायगासिनो दं आरो रायजोफ्रा जोंनो खोथा होदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जों इउपिपिएलखौ बिदाय होसिगोन
फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफनो भट होनानै मोनसे मोजां सरकार जाय सरकारा 17 बोसोराव रायजो राजाफोरनो मोनसे डेभेलपमेन्ट होनो हादोंमोन लामा दालां बानायनो होनो हादोंमोन स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनो हादोंमोन दिनै सिआइटि इन्जिनियारिं कलेज बड'लेण्ड इउनिभार्सिटि दिनै बेबादिनो गोबां बानायनो हादोंमोन बेबादि गोरों नेताखौसो दिनै नांगौ होननानै रायजोफ्रा दिनै नेगासिनो दं बिगासिनो दं 100% थगायदों आरटिआइनि गेजेरजों जोङो दिनै मोनगासिनो दङ आरटिआइनि गेजेरजों जों मोनबाय दिनै बिथांमोना बे आइएसपिएल जेखौ खालामदों बे इन्टार 6 शिड्युल जे फुटबल टुर्नामेन्ट बिथांमोना जे होनाय दा बेवहायबो जों आरटिआइ होनानै मोनदों 10 लाखनि ओंखाम जाहोनानै 1 कोटि थाखा बख'नाय इडुकेसननि फैसाखौ स्पर्ट्सआव बाहायनाय दा बेबादिनो टेम्परारि दिनै बायदिसिना बानायलाबायनाय गेलारि टेलारि बानायनाय औवा बायनाय बाथाम बायनाय दा बे फैसाफ्रा दिनै मिसइउज जाजोबनानै दं आरो मालाय आरो बिथांमोना खुंनोबो हादिया खालि खेबसेल' खुंनो हाबाय सिजन 1 खुंदों सिजन 2 3 4 5 फैनांसिगौमोन नङा होमबा खुंनो हायाखिसै दा बिथांमोनहा बे जाख्ल'नाया दिनै बारा जादों गोबांथार आइटिआरनि गेजेरजों दिनै प्रमान जाबाय 10टा कलेजखौ जों दाख्लै आरटिआइ होनानै दिहुनदोंमोन मबेबा कलेजआ प्रभिन्सियेलाइज जागो हाग्रामा महिलारि खुंनाय समाव आरो दानि प्रमदनि समाव दिनै आरटिआइ कपियाव होदों मोनसेबो कलेज प्रभिन्सियेलाइज गैया खिन्थु हाग्रामा महिलारिनि दिनावसो दिनै गोबां कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जाय बिनि जोंनि लिस्टबो दं 13टा कलेजनि लिस्ट दिनैहाय नोङो क'क्राझार कमार्स कलेज क'क्राझार साइन्स कलेज क'क्राझार गार्लस कलेज बिदिनो नोंथांमोननि मुसलपुर दिनै गोबां उदालगुरिफ्रावबो दिनै बिनि लिस्टफ्रा दंजोबो आरो मालाय दा प्रमद बर'आ जेबो खालामनो हायाखै दा बेफोरबायदि मोनसे जाख्ल'नाय दिनैबो खोनाबाय थादों बिल हरोबा 30% लानाय खामानि होबाबो 30% लानाय बे आरो साख्रि बाख्रियाव दिनै गावथ' होनो हाया दिनै बै हाग्रामा सारनि समावहाय मामोन थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रियाव बिटिसिनि मानसिफ्राल' मोनोमोन बिटिसियाव नाथाय दिनै बाहेरानि मानसिफ्राबो फैनायाव साख्रि लाफैगासिनो दं थिखा थुख्लियाबो बिटिसिनि बाहेरानि मानसिफ्रा लाफैगासिनो दङ दिनै जोंनि उदालगुरियाव गिदिंनानै नुदों दिनै गिदिर बे अन्थाइ बालानि महलफ्रा सोरबा बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरनि आखायावसो दंजोबो होमबा जोंनि बिटिसिनि मानसिफ्रा मा मावनानै जागोन सेंग्रा सिख्ला बिए पास एमए पास जानानै ओरैनो दंजोबो दा बिथांमोना मा खालामनानै जागोन जों मा खालामनानै जागोन दा ओंखायनो बे मोनफा इसु बिथांमोना दिनै जोंखौ थगायदों बे थगायनायखौ दिनै गामिनि ना फाननानै जाग्रा मैगं फाननानै जाग्रा बन दाननानै जाग्रा फिसा बेफार बानिज्य खालामनानै जाग्रा बयबो मिथिजोब्बाय बाजाराव बेसा किना गैला हार्डवेर स्ट'रा बिक्रि जाला ना बेदर फाननो हाला दिनै बेबादि अबस्था जाना दं बयबो सोलायनायखौ लुबैफिनबाय प्रमद बर'नि सरकारखौ बयबो बिदाय होनो थाखाय रेडि जाबाय क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीनफील्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन